दा दिनै माखासे आफादफोरा बुंदों जे जोङो प्रश्न खालामनो गोसो जायो जों सोंनो गोसो जायो जोंहा बिथांमोनजों बादा गैया दिनै UBPO आफादा जोंजोंबो रायलायफैयो बिथांमोननि दैदेनगिरियाबो जोंजों रायलायगासिनो दङ जे बड'लेण्ड जेंनाया जोबनांसिगौ बर'फ्रा खौसेयै जुजिनांगौ खौसेयै थानांगौ खौसेयै थांना थानांगौ आरो दिनै बे UBPO आफादा बर' कसारि अट'नमास काउन्सिल जानांगौ होननानै दिनै सोमावसारगासिनो नोंथांमोननि जायगायावबो सोमावसारदों बिथांमोननि सिमाया उदालगुरिनि पास्टिनिफ्राय लानानै ओरै जेसेबां दङ बेखौ सिमा खानानै होदों जों बुंदों जे संकसनिफ्राय सदियासिम आलादा रायजो बड'लेण्ड जानायाव मा आपत्ति दङ आलादा रायजो जानायाव मोजां ना काउन्सिल जानायाव मोजां बाखि थानाय ओनसोला काउन्सिल जानांगौ जोंहा बेयावबो एकमत जोंहा बेयाव बादा गैया UBPOनि दाबियाव जोंहा बादा गैया किन्तु जों बुंदों सनितपुर बिश्वनाथ लखिमपुर धेमाजि मानो बियो काउन्सिलाव थानांगौ बेथ' आलादा रायजोआवनो हाबनांगौना बे सिमायाथ' जोंहा होखानाय दङ आरो बेखौनो बिथांमोना बुंदों बर'फोरखौ दिनै ओरै खावसे जोंनि दैदेनगिरिफ्रानो सम सम खालामनो नागिरनायखौ जों नुदों दा बेनिखायनो जों आपिल खालामदों रायजो राजानो जों स्पष्ट होदों जे जोङो गोनो गोथो जानो गोनां जेबो गैया संकसनिफ्राय सदिया जोंनि आलादा रायजोनि जे डिमान्ड बे डिमान्डआ कन्टिनिउआसलि थागोन जेब्लासिम जेंनाया सुस्रां जाया टेबोलाव जेब्लासिम रिजल्भ जाया टेबोलाव सावरायनायाव जेब्लासिम मीमांसा जाया बे दाबिया कन्टिनिउआसलि दङ बिनि आलादायै जिखिनि थानांगोन बर'फ्रा बिनि थाखाय जों काउन्सिल डिमान्ड खालामदों दा बेनि थाखाय सनितपुर बिश्वनाथनि रायजो राजा नोंथांमोना काउन्सिल डिमान्ड खालामनायनि थाखाय प्रयोजन गैया रायजो राजा नोंथांमोन जोङो काउन्सिलाव थाया जों आलादा रायजोआवसो थागोन आलादा रायजोसो जोंनो नांगोन नङा होमबा रायजोफोर बर'नि दल संगठना खौसे जानांगोन आरो बेयाव जोङो बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादा खौसेयै बे जेंना सुस्रांनो थाखायनो दिनै NDPनि हान्जाखौ ज' खालामबाय दिनै गुबुन आफादफोरखौ ज' खालामबाय आरो खालामनानैनो दिनै मोनसे टेबोलाव लाबोनानै NDPनि दाबि सनद NDPनि सिजफायार दिनै खेबसेयैनो जाबाय बे बाथ्राखौ जों स्पष्टयै बुंनाय जादों दा रायजो राजा नोंथांमोन जोबनायाव आं मोनसे बाथ्राखौ स्पष्टयै बुंलांबावनो नागिरदों जे दिनैहाय गोबां दैदेनगिरिफोरा दिनै बुंदों गोदानैसो मोनसे हान्जा बुलानानै थांबाय NDPनिफ्राय बे हान्जानि दैदेनगिरि बिथांमोनाबो दिनै बुंदों जे सुक्तियालायनो बड'लेण्ड सुक्तिया बा बर' सुक्तिया थामथि खेबनि बर' सुक्ति बड'लेण्ड सुक्ति ओजों एकदम पर्बतजरा क'क्राझाराव चिराङाव पाब्लिक मिटिं खुंदों आरो पाब्लिक मिटिंआबो BPF हान्जाजोंसो BPFजों जयेन्ट एक्शन कमिटिजों आरो बेयाव NDPनिनो माखासे दैदेनगिरि गोदानै बुगानानै थांनाय दा मोनसे राजखान्थियारि हान्जा सोमावसारग्रा हान्जा ज'है दिनै ज' जाहैबाय आरो बे ज' जानायाव मा फर्मुला नुदों जोंथ' जेबो फर्मुला नुवाखै जोंहा बिसोरनि एन्टिबो नङा जों बिसोरनि हेंथा खालामग्राबो नङा जोङो रावनिबो हेंथा खालामनायाव गैया जों बुंदों जेंनाया खेबसेनो जोबनांगौ जेंनाया खेबसेनो सुस्रांजानांगौ आरो जेंना सुस्रांनायनि थाखाय बड'लेण्ड दानायनि थाखायसो खामानि मावो बिनि सायाव फकास खालाम बेयाव गावस्रा गावसि मुं सुलायनाय सोरखौबा रायनाय सोरखौबा मुं खारिनाय सोरखौबा मोजां बुंनाय सोरखौबा गाज्रि बुंनाय बेफोरबादिजों बड'लेण्ड जेंनाया सुस्रांनाय नङा भारत सरकारा बेफोरखौ केरेक्ट खालाया भारत सरकारा बेफोरखौ लानानै बेस्थ' नङा भारत सरकारा बुंदों बर' जेंनाया जोबनांगौब्ला भारत सरकारजोंसो जेंनाया जोबगोन गावजों गाव जुजिनानै जेंनाया जोबनाय नङा दा बेखायनो बै आफादफोरनि दैदेनगिरिफ्रा बुंदों जे धीरेन बर' ग्रुपजोंसो सुक्तिया जासिगोनलायनो सुक्तिया जालांसिगोन आरो जाग्रोनांगौ बेबायदि माखासे बाथ्राखौ बुंबाय थादों जोङो बुंदों धीरेनाबो बर'नि फिसा गबिन्द बसुमतारी आदायाबो बर'नि फिसा रन्जन दैमारियाबो बर'नि फिसा बर'निनो दैदेनगिरि आफादनि गेजेराव आफादारि बिथांमोननि बेबस्थानि गेजेरजों आफादनि डिसिप्लिननि गेजेरजों माखासे दैदेनगिरिफोरखौ बाहेर खालामनाय जादों बे बिथांमोननि आफादनि बाथ्रा आरो बेखौ आफादा मिथिगोन एबसुनि सोरबा एन्टि मावोब्ला एबसुनि हेंथा मावोब्ला दुलाराय बर' फरायसाफोरा बिनि बेबस्थाखौ लागोन आरो बेखौ रावनियावबो जों सोंनानै मावनो गोनां गैया बे जोंनिनो एबसुनि संगठननि
जोंनि संबिधानाव जोंनि आदर्श नीतियाव दंखायो दा बिथांमोननि आफादजों आफाद जिखि थासारि जानानै गुगालाया मानो दिनै जोङो मोनसेल' बाथ्राखौ बुंगोन भारत सरकारा स्पष्ट बुंदों जे एनडिएफबिजों दुलाराय बर' फरायसा आफादजों बर' हारिजों खेबसेल' सुक्ति जागोन बेयाव सोरबा धीरेन सोरबा गोविंद सोरबा उमुगजों जानाय नङा सुक्तिया सोमावसारग्रा आफादजों जागोन बे एबसुजों एनडिएफबि प्रदेशजों एनडिएफबिजों जागोन बे बाथ्राखौ रायजो राजाफ्रा स्पष्ट बुजिनानै ला आरो बेखौ भारत सरकारनि दैदेनगिरि भारत सरकारनि मानसि भारत सरकारनि इन्टारलिगेटारि बिमाफोरा स्पष्टयै बुंदों आरो बे सावरायनाया दिनै सोलिगासिनो दङ दा रायजो राजा नोंथांमोन आं बारा गोलाव बाथ्रा बुंनो सानाखिसै जे जोङो बुजिनांगोन जे जोङो माबा थार्ड बर' सुक्तिनि एवारनेस थामथि बर' गोरोबथानि सुबुं माने सांग्रांथि मेल बेबायदि खुंनानै जेबो लाब गैया सोमावसारनायखौ लाखि सोमावसारनायजोंसो बड'लेण्ड जेंनाया सुस्रांगोन सोमावसारनानै लाब गैया सोमावसारनायजों जेबो जाया बेबायदि बुंग्रा नेताफ्रा थार नेता नंगौना नङा थार दैदेनगिरि नंगौना नङा रायजो राजाफ्रा कुइसन खालामबानो जाबाय मानो होनोब्ला बड'लेण्ड जेंना सुस्रांनायनि मोनसेल' लामायाव सोमावसारनाय आरो सावरायनाय दिनैसिम बर'फ्रा बिजि गंसेबो सोमावसारालासिनो जेबो मोनाखै जों हानि बार्ता मोनदोंब्ला सोमावसारनानै मोनगोन सावरायनानै मोनगोन पन्सायती राज जोङो माने अर्डार पास खालामनो हादोंबा सोमावसारनानैसो जों पास खालामनो हादों दा बेनिखायनो बर'फोरनि जेंनाया सोमावसारनायनि गेजेरजोंसो सुस्रांजागोन आरो टेबोलाव सावरायनानैसो सुस्रांजागोन